फिन आरोबाव बांग्रिंनि सोमावग्लुंनाय। सोनाब बेंगलाव गिख्रंथाव बांग्रिंआ सोमावग्लुंदों। 5.1 गोहोनि बांग्रिं मावनाया सोनाब बेंगलाव सोमावग्लुंहोदों। नंगौ, सोनाब बेंगलाव गिख्रंथाव बांग्रिं मावनाया सोमावग्लुंहोदों। फुंबिलिनि समाव 6:10 रिंगासोआव 5.1 गोहोनि बांग्रिं मावनाया सोनाब बेंगलाव सोमावग्लुंहोदों। बेंगलाव 5.1 गोहोनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव गोबां जायगाफोरावनो सोमावग्लुंहोदों। बेंगलाव 5.1 मेग्निट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव बेंगलनि गोबां जायगाफोरावनो बांग्रिंआ सोमावग्लुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बेंगलाव बे गिख्रंथाव बांग्रिं मावनाया 91 किल'मिटार गोथौआव जादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। नाथाय बे बांग्रिंनि जाहोनाव रावखौबो जेबो खहा जादों होनना मिथिनो मोननाय जायाखै।